जोबोद गोग्गाथाव आरो गोजोननाय हाबाफारि जेरै एलमनि बे हाबाफारियाव दिनै नोंथांनि गिबि जायफोर माने बारग' फरायसामोन बिथांमोनखौ लोगो हमनानै माबायदि सानखांनाय फैदों? हरिसिङा हायार सेकेन्डारि स्कुलनि थाखाय दिनै जोबोद रंजाथाव बाथ्रा। मानोना बे फरायसालिनि बारग' जेसेबां फरायसा बिथांमोननिनो मोनसे जों गौथुम थांनाय 2022 मायथाइनि 13 अक्ट'खालि दादोंमोन एलमनाइ एस'सिएशन आरो बिनिनो दिनै गिबि कनभेनसन आरो बे कनभेनसनाव जों 1957 निफ्राय मेट्रिक होजेननाय जेसेबां बेट्च दं गासैखौबो जों ज' जाथुमलायनो थाखाय खावलायदोंमोन। बिनि बिथोराव गोबाङा फैबाय, गोबाङा हयथ' सफैयाखै आरो जों आसा खालामदों सफैगोन। बे गौथुमाव ज' जालायनानै जों पुरुना जायफोर बारग' फरायसा लोगोसे बावैसो मेट्रिक पास खालामनो थांनाय फरायसा बिसोरखौबो ज' खालामलायनानै जोंनि गेजेराव मोनसे ज' जथुमलायनायनि गेजेरजों सावरायलायनायनि गेजेरजों जों बारग' फरायसाफ्रा बे फरायसालिनि थाखाय मा खालामनो हागोन बेफोर बाथ्राखौनो एसे सावरायलायनायनि थांखि लादों आरो जों गोजोननाय मोनदों। गोबां सिनियर मस्ट एक्स स्टुडेन्टफोर बेयाव दिनै सफैबाय आरो गोबां सफैबावनो गोनां दं। बावैसो मेट्रिक पास खालामनाय बा हायार सेकेन्डारि पास खालामनाय बिथांमोनाबो सासे सानै नुजाफैदों, गोबां हयथ' कलेजाव क्लास खालामनायखाय फैनो हायाखै, खिन्थु जों आसा खालामदों फैगोन। जों आसा खालामदोंमोन नट लेस देन 500 जोंहा एक्स स्टुडेन्टस बेयाव ज' जागोन। दासिमहालागै जों 100नि एसे खम सफैदों, जों आसा खालामदों सफैजोबगोन। बेखौ जों नैबेवहाय गोजाम आरो गोदान बारग' फरायसाफोरखौ ज' लोगो हमलायनानै सिनाखि जानायजों लोगोसे गाव गावनि साननाय हनाय गाव गावनि एक्सपिरियेन्स बेफोरखौ एसे एक्सचेन्ज खालामलायनानै फिउचारनि थाखाय जों माबाफोर खामानि मावनो हागोन नामा बे बाथ्राखौ एसे सावरायलायनायनि मोनसे खाबु लानो नागिरदों। बेजों लोगोसे जों बेखौ साबायखर होनो लुगैदों जायफोर सिनियर मस्ट एक्स स्टुडेन्टफोर दंमोन बिथांमोना इतिमধ্যे बिभिन्न बिभागाव साख्रि मावनानै जिरायबाय, खिन्थु जिरायबाबो दिनै बिथांमोना समाजनि थाखाय खामानि मावगासिनो, बिथांमोनखौ साबायखरबो होनो मोनसे खाबु मोनदों। आरो जायफोर गोदानै पास खालामनानै फरायबाय थादों बिथांमोनखौ जों थुलुंगा होनो थाखाय बिथांमोनखौ किसु साजेसन होनो थाखाय फिउचारनि थाखाय गावखौ दाखांनो थांखियै बेफोरबायदि खाबुखौ जों मोनगोन। आरो बेनिखायनो बे मोनसे जोंना एक्सचेन्ज अफ भिउ एन्ड आइडियास थट बेफोरबायदि जागोन। लोगोसे जोंनि एक्सपिरियेन्सफोरखौ लानानै जों सावरायलायनानै एक्सचेन्ज खालामलायनानै जों बोरैहाय बेटार ससाइटि दानो थाखाय सानलायनो डिसिसन लानो हायो बेफोरखौ बाथ्राखौ सावरायगोन। बेनिखायनो दिनै बे साना जोंनि थाखाय मोनसे हिस्ट्रिक डे फर द एलमनाइ अफ दिस स्कुल। बेयो थारैनो जों गावखौनो रंजानाय मोनो, गोग्गानाय मोनो जे हरिसिङा फरायसालि बायदि मोनसे नामदांखा बिदि फरायसालिनि स्टुडेन्ट जानो मोनदोंमोन। जाय फरायसालिनिफ्राय जों गोबां गियान मोननानै दिनै समाजनि थाखाय खामानि मावनो हानाय जादों। दिनै जों अन्तत गावनि आथिङाव गसंना थानो हानाय जादों, सोरबा साफा सानैखौ जों हेफाजाब खालामनो हानाय बेबायदि मोनसे पजिसनाव फैदों। बे गासैबो कन्ट्रिबिउसना बे फरायसालिनि। बेनिखायनो जों बे फरायसालिखौ जायफ्रा दाजेनदोंमोन गायसनजेनदोंमोन जायफ्रा फोरोंगिरिफोर जोंखौ फोरोंदोंमोन बिथांमोन साफ्रोमखौबो जों साबायखर होदों। दिनै माने नस्टालजिक जादों नामा बै समाव जेरैबायदि बुंनानै फरायसा हिसाबै? निस्सय जाखागोन, खारन गोदो सेंग्रा समाव जों फरायसालि सम माने सेंग्रा सम बेस्ट टाइम अफ द लाइफ बे समखौ जों गोसोखांफैनाय मोनसे खाबु मोनदों। जों लोगोसे फरायनाय आरो जोंनि सिनियर गोबांफोरखौ जों लोगो मोनलायदों। बेनिखायनो जों बै समनि खोथाफोरखौ सावरायलायनाय एसे रंजानाय मिनिनायजों लोगोसे हयथ' मोनसे मोननै दुखुनांथाव इन्सिडेन्टफोरखौ बेखौ सावरायलायनानै जों अन्तत जों मोनसे रिकल एन्ड रिफ्रेश बेबायदि मोनसे बारहावा जों मोननो हादों। बेनिखायनो दिनै साना थारैनो जों